जे कारेन्ट चिनि हानिसे कारेन्ट दिसाव जों पुरा सारप्लास एनार्जी चिनि त्रिपुरानि कारेन्टआवसो जों चिनि बांलादेशे फालो नेपालाव फालो भुटानाव फालो ताई सारा भारताव जों फालो अबसे आनफ्लर एडिस आमजनी और नखय तेसि तो तेरे बरो साथे बनो साका चिनि अमते स्किम दं अमते रां मानन चिनि अधिकार दं लामा मानन चिनि अधिकार दं दै मानन चिनि अधिकार दं आबो रक्त जों केबनो जोंनो कताल खाय रुदि दाबि खायदिनि साया अब अलदि चिनि अधिकार दिनर रामपुसा आज स्किम दंमोन आ रामपुसा बरनो चिनि पाब्लिक नो रां दिनो कारण कि जों बरनो कताल खायदा जोंनो रुदिनि साबा अ कारणे रिसोर्स गैस तला थामसे चिनि हानि एडिसिनि आमचनि चिनि बरनो नसि बर खतलाङे कुरु कुतु बर इनकम खायतो मथका जों कारण माय ताउन बागे माय तमाय जों आगि चिनि बर रक सिपिएम नामलो चिनि बर खासिया आबन बागे जों साइमिया आबन बागे जों बाहाय जों जाना कलाखा केनो ताबुगले जों चिनि अ जागाव जों कसा कुकुर ताइ कखा दुनिया आबन बागे जों जतन तिका सा थानसा आरो कसा माना कुकुर माना कखरा माना जतन माना तिप्रसाद बागे जों सबा खायतो आबन बागेनो अ जागाव जों पुनो राजनीति हिना जों खाया चिनि दखन कासे मुभमेन्ट चिनि तुलासिपुर आरडी ब्लक नंबर गेराब लाइने बा ताम नि बागे गेराब लाइने अच्छा सबसे हंके पहले हामबाय मीडिया रनो जों चिनि 23टा गावसबा अ 23टा गावसनि बरक जों कुथुम लायखा एवं चिनि अर जे गोबां सामुं ताबुक चलिया जेमन रमदि सपोज ब्रिटिश बुरानि बाताबो उमजाया ताबुबो कग्रिमानि एवं रेगानि कामबो ताबुबो पूरण खायजाया एवं ते बाकी चिनि अतुगुली जेता बर कग्रिमानि अ कग्रिमानि कायसा सामुंफानो ताबुक खायजाया बनि बागै चिनि एलाकावो गोबां मा गावसबो सामुं रिं दङ एवं बरंनि बियालों दङ एवं बसखां असामतायनि बागैबो ताबुक फन्तो कुनो असामताय साब्रुम माने प्रत्येक बसरनो असामताय हकाय बरंनो गोबां मा माने रजागौ जेमन रिजागौ जेमन मंनो काम रिजागौ किन्तु ताबुक फन्तो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि मुचुयाखौ एवं रिनामन मुचुयाखौ बरंनि जिनि जों जालसि पाइलाया अ जों जाल पाइलाय थानिव चिनि जतगुली जोंनो जेगुली सामुं रिनान दंमानि अ सामुं ताबुबो खायजाया आंखौ नोंनि अ तिनि जे सानमुंनो जदि मानिया केनर बुसकांगो ताम याप्रि रखसानाय बत जों याप्रि सेनान बागै जों प्रस्तुत दं जेखेबन जों जेता बंगनो जे पॉइंट दी जों कक सावानो अ कक सामानो जदि खायजाया हंकाय जों यागार गलाक एवं जो सबसे त्रिपुरा मथारक माने कतर आंदोलन जों हरनाय कारण ड्रिंकिंग वाटर ट्रेनिंग प्यूरिफाइड ट्रेनिंग अब आगिनो गवर्नमेंट अफ इंडिया नि कासे टार्गेट दङ 2015 बिसिङनो जत भारत नगर ड्रिंकिंग वाटर प्योर ड्रिंकिंग वाटर फेसिलिटी मांगन अब अबुंजा किन्तु जों नुगो ताबो तिफा हावो पार्टिकुलर चिनि बरंनि जागाव आबुं जरा अ दै काहाम नंजांनानै जोंनाबो मायाखौ आबन बागे कोनो तिनि साजा काखौ न बर्तिनि एसुरेन खायका 19 लाख 19 लाख 36 लाख 36,170 आमसे रात अलरेडी DWS न रिल हका अलरेडी 6 मान नङि दं किन्तु ताबुक जरा दिनो पुलिस सिकनि जे आमसेन बरर प्योर प्यूरिफाइड